खुलुमबाय बोडो अफिसियेल इउट्यूब चेनेलाव नोंथांमोन गासिखौबो बरायहरनाय थाबाय। दा नोंथांमोननो आं माखासे इम्पर्टेन्ट निउज आपडेट होनो सानदों, स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। बिजेपि सरकारा समाय लानाय बायदियैनो 1 लाख जननो साख्रि होनो रादाय खाखादोंमोन। बेनिनो बिथांमोना 30,000 पस्टखौ कमप्लिट खालामबाय आरो बिथांमोना आरोबाव मैया दाखालिसो जालांनाय 4 ग्रेड आरो 3 ग्रेडनि पस्टखौबो 24,000खौबो बिथांमोना बारहोबाय आरो दा बिथांमोना 10,000 साख्रिनि पस्ट दरननो होननानै बुंदों आसामनि CM हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। सेप्टेम्बराव आसामनि हेमन्त बिश्व शर्माया सेप्टेम्बर दानाव 10,000 साख्रि पस्ट दरनगोन होननानै बुंदों। आरोबाव सेप्टेम्बर दानाव 10,000 साख्रि होनो होननानै बिथांमोना बुंदों आरो बिथांमोना बुंबावदों जे बिथांमोना अलरेडि 30,000 सुबुंनो साख्रि होबाय होननानै आरो बिथांमोना आरोबाव बेखौ बुंबावदों जे गुबुन पार्टिया बिथांमोनखौ फोथायाखैमोन एबा गुबुन सुबुंफोरा बिथांमोनखौ फोथायाखैमोन जे बिथांमोननि सरकार फैयोब्ला 1 लाख सुबुंनो साख्रि होनो हागोन होननानै गुबुन पार्टिफोरा बिजेपि पार्टिखौ फोथायाखैमोन, नाथाय दा फोथायनो हमबाय होननानै बुंदों। बे समाव गोनांथार निउज आपडेट, सेप्टेम्बर दानाव 10,000 साख्रि होगोन। गोनांथार निउज आपडेट, बे समाव सेप्टेम्बर दानाव आरोबाव 10,000 साख्रिनि पस्ट ओंखारगोन। स' नोंथांमोना रायजो राजा बयबो गावनि फिसाज्लाफोरखौ थाग थियारि खालामना लाहोनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। गोदान निउज आपडेट मोनबाय थानो थाखाय बोडो अफिसियेल इउट्यूब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लायोबानो जाबाय, मानोना बे चेनेलानो नोंथांमोननि थाखाय बेस्ट।